समाव दिनैनि जि जोंनि नाम्बर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय दिरिनि न'खरनि जुन्थु फिसालानि बार्थडे एबा जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै दिनै आर'ज लादों न'खराव दावथु बिखा हेबनाय थ' दिनै बेयाव माखासे संनाय खावनायबो सोलिदों नोंथांमोना नायनो हागोन आरोखि देखायलांगासिनो दं नोंथांमोननो एजा मा दंमोनबा सा रांधुनी है नहीं मनीष कर नहीं ब्रा भैया मेरा बेटा बेखिनियाव बांखाम दोनगासिनो दं नायनो हागोन दासो सोलिगासिनो दं संनाया বাৰ্থডে যোনটো কিবা হৈছে আজি কাৰ্যক্ৰম লোৱা হৈছে তো কি ব্যৱস্থা কৰা হৈছে মানে ৰাইজৰ কাৰণে আজি মানে দালি বনোৱা হৈছে ঠিক আছে ভাত বনোৱা হৈছে আচ্ছা তাৰপিছত মাছ চব্জি বনোৱা হৈছে হ'ল নেকি পুৰা ৰেডি লাবৰা ভাজি বনোৱা হৈছে লাবৰা ভাজি বনাই আছে থেংক ইউ বे जाहैबाय দালি মাছটো এতিয়ালৈকে হোৱাই নাই মাছ না বনাব ৰেডি কৰি আছে ভাতটো হ'ল ন ভাতটো দেখাম মানে बे जाहैबाय ओंखाम खुलुमबाय लोगोफोर गोजोन फुंबिलि नोंथांनिसिम अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय नैबे समाव आं दंफैयो नाम्बर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय दिउरि बिथांनि न'आव थ' दिनै बिथाङा गोजाम दावथु बिखाखौ बोखारनानै गोदान हेबदों लोगोसे बिथांनि न'खराव फिसौलानिबो बार्थडे दङ थ' नोंथांमोना भिडिअखौ नाय नाम्बर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां गाहाय दिउरि बिथांनि न'आव मा जादों दिनै आं बिसोर गामिनि आफादगिरिनिफ्रायनो सोंना लागोन थ' नोंथांमोना नायलांबाय थादो आच्चा मानगोनां आफादगिरि दिनै जे नोंथांमोननि गामियाव आर'ज लादों बे मानि थाखाय लादों नोंथाङा एसे फोरमायगोन नामा मानगोनां दिनै गोलागास दिनै जोंलागा मोनफ्रोमबो आन्चलिक बाथौ गौथुमनि गाहाय दिउरिनि न'खराव जिथुनाखि दिनै बेयाव रायजो राजाखौ लिंनानै बिथांनि न'खराव जिथुनाखि दिनै बिथांनि न'खरनि मोजांनि थाखाय बिथाङा आर'ज लानाय जादों बेयावनो जेवराबो दुमनाय जादों आरो लोगोसे बिथांनिनो फिसौ बिथांनिबो जेनेबा बार्थडे हिसाबै जोनोम सान लानाय जादों गतिके जोंनि पश्चिम साइगिरियाव दिनै बिनि थाखायनो आर'ज लानाय जादों बेखिनिया गोजोनबाय दिनै होमब्ला गोजाम दावथु बिखाखौ माने जादों आरोखि नङा होमबा आच्चा गोजोननाय थाबाय बेखिनि सोलोंनो आच्चा मानगोनां आफादगिरि दिनैनि बे गोथार सानाव नोंथाङा जोंनि दुलाराय बुहुमाव थानाय बर' फिसाफोर एबा बाथौ सिबियारिफोरनो मा मेसेज होनो सानो आम्बर बाथौ गौथुमनि जेनेबा दिउरि बिदिनो फिसौलानो जिथुनाखि बार्थडे सान फालिनाय जादों थ' बेहायनो फैनानै जेनेबा रायजो राजा गाजा गोमजानो आर'ज होनाय जादों थिग मेसेजआ आरो आंलाय मा होनो सानदोंमोन मेसेजखौथ' माने बयबो मिथिखायो जोंनि बर' हारिनि जिथुनाखि आर'ज माने बेखौ माने मिथिखायो आरो बेनिफ्राय आरो गोजोननाय जाबाय